बैसागुनि ना आर'नाइ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ सौदावनाय सिख्लाया खुरिया दा बुंलायनाय नाया बिनानाव 2 किल'मिटारसो जाबाय नै ट्राफिकआनो आयौ बेसेबांबा गोजाननिफ्राय बारासो दङ Pindah. Video? Hah? Kakitan? Ayo. Ayo, udah warna. Kayak gak kurang nih ga? Tiga berdeng. Tiga berdeng. Raya. Ini hati gue. Ini kan nahan aja benar. बिरलांदों बोजबो आंखौ लानानै अख्रां बारलाङै